O jagao rumo जों 1200 खायनाय कायसा rumo 4-5 जन के तंगलायो इने बरो उबां थांगा 20-25 जन हायखा आमा हायके खायनाय जों और कंग्रेसबो जों खस्थ' खायलाय तंगाय लुमु जों तमा जरा 1500 बाक्सा किछि रांनि बागै निजेनि दब खना हामिया सित्रा खुनोके बबे रां रजन हिमा बाय दब फानाय किन्तु सामतो ओमहाय दफा ओमहाय नुंग्रासो खाथिगोन के बाय को दफा यगनाय दब फानाय बागै गुबै बखाबाय खरसा कनै जबा खायनाय 15 दर हामियाखै नष्ट करके नन बागै सब बक्स नाय उलो सब खायनाय हिनो बखा लग होनबा बोसोर लगै मानाय बा कायसे लिमिट दंनायसि आम बागैनो प्लिज ननो कबगो दब फानाय गेनस नक्ता खायदि ठीक আছে दालाल लिखायनाय उनाव फैनाय जालायदे किन्तु दब फानाय फाइट खेम जागा 50 दे ओमायके साकांगाके दलायके तायखने कोथिन साथने को Ay, sir. Hospital plan is not like that. No leave for one to sit there. She. You go up, anybody. I let her hotel there. My get to the well, I have some master. You go my car, okay. You go how much for? What for? You go. I'm a hotel there. I'm a hotel there. Some community. Women on 0 class hotel for women. You gotta say. एक हाव बात सांगलाय काय सर्व खराब होईल